बे सासे मानसिया जिउआव माने इसेबो सोलायनाय फैगोन ना फैला आं बेखौ बुजिनानै मोनला आरो दै आरो नों आं मालाय सोर खनले खनले बुंबाय थानो नङा होमबा थ' बेनिखायनो बेनि सायाव भिडिअ लाबोबाय थाग्रायाबो जाम्बानि सिनायथिसो होनाय जागोन बेनिखायनो आं इयुनाव लाबोनाय नंला होननानै डिसाइड लाबाय आरो दै थ' जेखियानो जादोंला आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनगिरि आंनिख्रुइ देरसिन दुइसिन नोंथांमोनखौ आं फिन आं चेनेलाव बरायबाय दिनै आं नोंथांमोननि सेराव गोबाव खालामालासिनो फिन आरोबाव मोनसे कनजितानि सायाव भिडिअ लाबोदों जाय मानसिया मैया गावनि चेनेलाव मोनसे भिडिअ शेयर खालामदों आरो मिथिबायना जाय बाथ्राखौ बिथाङा शेयर खालामनाङामोन ससियेल मिडियायाव नाथाय बेफोरबायदि भिडिअखौबो जे बिथाङा शेयर खालामो बियो मोनसे सानथावना राव एबा बिनि सायाव सावरायनांगौ मोनसे बाथ्रा दङ होननानै आं सानो बेनिखायनो आंनि बे भिडिअखौ लाबोनाय जादों मानो होननानै बुङोब्ला बिथाङा दासिमबो बेफोरबायदि सेन्सआ फैयाखै जे माबायदि बाथ्राखौ जोङो ससियेल मिडियायाव शेयर खालामनांगौ माबायदि भिडिअखौ जोङो ससियेल मिडियायाव शेयर खालामनांगौ बिनि माने दासिमबो बिनाव इसेबो सेन्स फैया आरो मिथिबायना दासिमबो बिनाव बुजिनानै फैयाखै आरो बेफोरखौ जुदिअ बुजिनाय फैदों अब्लाबो बिथाङा नोंथांमोनजों चेलेन्ज लागासिनो दङ मिथिबायना नोंथांमोनजों चेलेन्ज लागासिनो दङ दै आरो मोनसे खोथाखौ आं नोंथांमोनखौ बेखौबो गोसोखांहोगोन जुदि डिमान्ड गैया अब्लाथाय साप्लायाबो गैया जायो मिथिबायना जेरै डिमान्ड ओरै साप्लाय जायो जिनिसा बे बाथ्राखौबो जों एसे बुजिनांगौ दं आरो थ' जेखियानो जादोंला गोबाव खालामजा बे बाथ्रानि सायाव बाथ्रा सावरायनो थांनायनि सिगाङाव आं नोंथांमोननो बिथांनिनो मोनसे भिडिअ क्लिपखौ प्ले खालामनानै होनि बिनि उनाव सावरायनि जे बिथाङा माबादि आखुनि मानसिमार लोगोफोर आं दाख्लैनिफ्रायनो लोमजादों होननानै खोन्थाखाबाय थादोंमोन ना नोंसिनो ओंखामबो जानो हाया जेबो जानो हाया होननानै गोबावानो जाबाय सप्तासेनि सिगां जाबाय आरो लोमजादों होननानै खोन्थाबाय थानाया ओमफ्राय आं सानदोंमोन माने गगाल' मोन्दों लोमजादोंल' सानदोंमोन आरोना आङो ओमफ्राय एथ' मुलि जाबाय एफाराब माबा मा होनो सेलेनबो होलायलायदों आं दाख्लैहाय होमबाबो माने गगाथ' दा गैला गुजुनायबो गैला होमबाबो ओंखाम जानो हाया ओमफ्राय मैयानिफ्राय फुरा गोबानाय जादों आरोना आङो ओमफ्राय दायो आङो डक्टरनाव फैबाय फैनानै आङो ओरैबायदि टेनसन आरो आङो दायो माने दा खोन्थाबाबो माने सोरबा बिराद गाज्रि कमेन्ट खालामखागोन बेखौथ' आङो मिथिखाबाय बिदि फिसायानो गैया मायानो गैया बोरै बिदि जाखो माखो होननानै खोन्थाखागोन अरे सरि कमेन्ट हरखागोन थेवबाबो आङो नोंसोरखौ माने गासिखौबो नोंथांमोननो आङो मोनफ्रोमबो आंनि प्रब्लेमखौनो शेयार खालामो हिसाबै आङो बेखौबो खोन्थागोन नोंथांमोनहा जेबो गोरोन्थि साननाङा कमेन्टखौथ' खालामखागोन आं होमबाबो जेबो सानला आरोना थेवबाबो आङो आंनि जिउआव जानाय प्रब्लेमखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना रायजोफोर अननानै माने बयबो गाज्रि दामोन आरोना आङो माने आंहा फैसाबो गैखायामोन दाख्लैनिफ्रायनो थाइसेबो ओमफ्राय आंना दिनै इउटुबनिबो फेसबुकनिबो पेमेन्ट हाबबाय आरोना आङो दिनैहाय माने मैयानो आं डक्टरनाव फैनो नागिरदोंमोन मैयानिफ्रायनो आं गोबादों माबादों आरोना ओमफ्राय आङो खुनुरुखुम थाबाय आं गाबोनफोर पेमेन्ट हाबोबा नायजानोसै होननानै ओमफ्राय दिनै आंना पेमेन्टबो हाबबाय आङो डक्टरनावबो फैबाय आरो आङो दायो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर दायो आङो बिराद टेनसन आरो गावबोथ' थाखा फैसा हरखाया आंनि हौवाया दाख्लै एप्रिलावहाय मास मोनसे थाफैदों ओमफ्राय बियो एप्रिल मास जोबनानैहाय थांदों आरोना ओमफ्राय बे गोनाङाव आंना बे फैनानै 8 थारिखसोआव जादोंमोन आरोना माबाया जि सुनाया ओमफ्राय मा होनो नैबे मास मोनसे थांबाय आरोना मे मासआ मोनसे थांबाय जायाखिसै आरो आङो जागोन सानदोंमोन माने लोमजाबायबो थालाबायबाय थादोंमोन नालाय थै खम सानदोंमोन आङो दा आङो बुंथ'नो हाला आरोना बोरै जायो आङो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआवहाय खोन्थासिगोन आङो लागोन ना मा खालामगोन आङो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआवहाय खोन्थासिगोन आरोना आङो जोबोद टेनसनाव दङ दायो आच्छा कनजिता माने नोंथाङा बेफोरबायदि रोखोमनि भिडिअजों मा फोरमायनो सानो आं बे रावखौ बुजिनानै मोनला दै नोंथांनाव लाजिनाय होननाय बुस्थुआ लाइभआव फैगोन ना फैला साननो हानाय बुस्थुफोरा नोंथांनाव फैगोन ना फैला ना बुजिखानानैबो मिथिखानानैबो नोङो माने जों पाब्लिकजों चेलेन्ज खालामबाय थायो नामा ना एसेबां मानि गोनांथि गैयाना नों एसेबां मानि डिटेलाव पुरा नोंनि प्राइभेसिखौ दिन्थिनो थाखाय बा शेयार खालामनो थाखाय गोनांथि गैयाना रावबोथ' बेफोरबायदि डिमान्ड खालामाखै जे नोंथाङा मा होनना बुंदों लायो गावनि मोनफ्रोमबो प्रब्लेमखौनो नोंथाङा ससियेल मिडियायाव शेयार खालामो होननानै बुंदों मानि थाखाय गोनांथि गैयाना ना बिथांमोना डिमान्ड खालामदों मा नोंनाव जे बेफोरबायदि भिडिअखौबो लाबो बेफोरबायदि भिडिअखौबो खिन्था होननानै मा प्रब्लेम बेलाय मा रोखोमनि प्रब्लेमखौ नोंथाङा शेयार खालामदों बेखौसो सानना नायलाय गोनांथि गैयाना बेखौनो शेयार खालामनो थाखाय बे नोंनि प्राइभेसिखौ प्राइभेसियावनो दोनना मानो जाम्बि बादि आखुखौ खालामो नोंलाय बुजिखानानैबो बेफोरबायदि आखलखौ नों मावबाय थायो आं नोंखौ मिथिगौ मिथिबायना आं नोंखौ मिथिगौ नों कन्टेन्टनि थाखायनो बेफोरबायदि भिडिअखौ लाबोबाय थायो
मिथिबायना आं बेखौ मोजां रोखोमैनो मिथिगौ नाथाय अब्लाबो नों इसे सोलाय मोजां डाइरेक्शनाव थां मिथिबायना माने नों जेहेतु नोंनि डेलि लाइफनि एक्टिभिटिसखौ नोङो देखाय अरजाया खिन्थु प्राइभेसिखौ नोङो मानसिनि सिगाङाव बांद्राय शेयार दा खालाम बेफोरखौ शेयार खालामनायनि आन्दोआव माने गोबां जिथु देरफुनाय लाइमोनफोरनाव गाज्रि इंगित गोग्लैयो होननानै आं सिगांनि भिडिअ'बो बुंखांबाय मिथिबायना साननाङि रावफोरा मानसिनि गोसोआव साननाया फैयो दै बेखौ गोनांथि गैया बे नोंसोरनि बिसि फिसायनि गेजेराव थानाय मोनसे प्राइभेसि बेखौ नोङो प्राइभेसियैनो दोन जाम्बि जाम्बि बादि आखुखौ मानो खालामबाय थायो नोंलाय लाजिनाय होननाय बुस्थुआ नोंनाव गैला नामा हा ससियेल मिडियायाव ओंखारनानै जिहेतु रां गरनैसो मोनजानानै मेगना खानि जाजोब्बाय नामा नोंना हा मेगना खानि जाजोब्बाय नामा नुला नामा मोजां गाज्रि इसेबो सानला हाला नामा सायख'नो रोंला नामा हा पुरा कमप्लिटलि नोंनि मेलेमा माबा फ्रिज जाबाय नामा गथा जाजोब्बाय नामा मानो जाम्बि जाम्बि आखुफोरखौ मावबाय थायो नोंलाय हा नोंनि फिसायानो नोंखौ माथो बे प्रेगनेन्ट जानायाव माबा बायदिसिना पस्ट होलागासिनो माथो नोंसोर सानैनि गेजेरावनो जुदि मिसआन्डारस्टेन्डिं दङब्ला बोरै जानो मा जाम्बि जाम्बि बायदि बुस्थुफोरखौ नोंसोर शेयार खालामबाय थायोलाय हा लाजिनो सोलों मानसिनाव लाजिनाय गैयाबाथाय जेबो गैया लाजिनाय थानांगौ मानसिनि लाइफआव मानसिनियाव बुजिबाय कन्टेन्टनि मुङाव नों बेफोरबायदि इसिबां मानि गेसेयाव गोफोन भिडिअखौ दालाबाय थासै बुजिबाय एसेबां मानि डिटेलाव नोङो गासिखौबो शेयार खालामनो थाखाय गोनांथि गैया आं नोंखौ थोंजों बुजिबाय नों दासान्दि माने आन्दायनानै दङ मिथिबायना ससियेल मिडियायाव ओंखारनानै नोङो ससियेल मिडियानि एडिक्टेड जाबाय नोङो बुजिबायना फैसा मोनजानानै फेमास जानानै मिथिबायना आरोबाव बांसिन नोंनाव माने मेगना खानि जाबाय आरो माने आन्दायलाबायबाय नोङो बुजिबायना माबायदि भिडिअखौ लाबोनांगौ माबायदि बाथ्राखौ शेयार खालामनांगौ ससियेल मिडियायाव बै बुस्थुनि डिफारेन्सखौ नोङो बुजिला बुजिबायना दासान्दि नोंनि खर'आ कमप्लिटलि माने आन्दायनानै दङ आरो मेलेमा खामानि मावाखै नोंनि मिथिबायना गोसोआ बबेयावबा साननाया बबेयावबा माने मिलायाखै मिथिबायना मावनाय दांनायजों साननाय हनायजों नोंनिया गोरोबा जानानै दङ दासान्दि मिथिबायना बेनिखायनो एसे काम डाउन जा मानसिया बुजिबायना एसे थान्दा दिमागजों सान आरोबाव माने रिफ्रेश जा मिथिबायना एनिफ्राय भिडिअ लाबोफिन मिथिबाय एसेबां माने खाबदाब जाबाय थाबाय थाबा मानसिया माने आन्दायो बुजिबाय खर'आ खामानि मावा जालाङो फ्रिज जाना थायो बुजिबायना नोंहा ओरैबायदि मोनसे गाज्रि एडिक्टेड जाबाय माने ससियेल मिडियानि जायनि जाउनाव नों माने माबायदि भिडिअखौ शेयार खालामनांगौ माबायदि बाथ्राखौ शेयार खालामनांगौ माबायदि बाथ्राखौ रायलायनांगौ मिथिबायना बै बुस्थुखौबो नोङो दासान्दि आन्दायनानै दङ आरो गुबुनखौ नों दाय होनानै लाब गैयाना नोंनि हासबेन्डआनो नोंखौ जुदि मिसआन्डारस्टेन्डिं खालामोब्ला ना नोंसोरनि गेजेरावनो जुदि मिसआन्डारस्टेन्डिं दङब्ला नों गुबुनखौ मा होनना सानगोन नोंलाय गुबुनखौ दाय होना लाब गैयाना नोंसोर सानैया स्ट्रं जाग्रो नोंसोर सानैया मोजाङै गोरोबग्रो मिथिबायना आरो बुजिखा हजिखा जुदि मानसिफोरजों नोङो बा पाब्लिकजों नोङो जुदि चेलेन्ज लागासिनो दङ जे जाम्बा खालामनो सानगासिनो दङ अब्ला नोंसोरो सानसे माने गल जागोन आरो बुजिबाना जेसेबां साबसक्राइबार दङ ना पुरा आनसाबसक्राइब खालामजोबगोन नोंसोरखौ बुजिबाना बेनिखायनो जाम्बा खालामनो दासान मानसिया एसे सैथोआवनो था ओमफ्राय सैथोजों आगान सुर आरो दै थिग आं बेखौनो बुंनानै दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों।